खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। पलिअ भेक्सिन थुनायनि उनावनो उन्दै गथ'सानि जिउ खहा आसामनि कार्बि आंलं जिल्लानि डिपुआव पलिअ भेक्सिन थुनायनि थाखाय 2 दाननि गोरलै गथ'सानि जिउ खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 26 अक्ट'बराव काकाव बस्ती गामिनि 2 दाननि गोरलै गथ'सानो 2 द'जनि भेक्सिन थुनाय जादोंमोन। बेनि उनावनो उन्दै गथ'साया लोमजानायाव गोग्लैदोंमोन। बेनि उनावनो गोरलै गथ'सानि जिउ खहा जादों। जाथायखौ लानानै जायफोर भेक्सिन थुनायनि बिबानाव दंमोन बिथांमोननि सायाव दायखौ जाबसिनदों गोरलै गथ'सानि नखरनिफोरा आरो जाथायनि सायाव गोख्रों राहा लानानै बिजिरनाय होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों नखरनिफोरा। फिन सिखावनि उदखार बे खेबाव सासे उकिलनि न'निफ्रायनो सिखावा लुथिदों नोगोद 40 लाख रां। शिबसागरनि मेलाचौकआव थानाय प्रसिद्ध बरानि न'आव जादों बे लुथिनाय जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला उकिल प्रसिद्ध बरानि न'आ शिबसागरावब्लाबो बिथांनि डिउटिया मंगलदैयाव, बेनिखायनो मंगलदैयावनो बिथांनि बिसि फिसा गासैबो थायो। शिबसागरनि न'आव खालि बिमा आरो खामानि मावग्राल' थायो। शिबसागराव थानाय न'निफ्रायनो 40 लाख रां खावनानै लांदों सिखावा होननानै फोरमायथिदों। जाथायखौ लानानै पुलिसनो मिथिहोहरनायाव पुलिसा नुजाथिफैदों आरो नायबिजिरनाय हाबाखौ मावफैदों। नायबिजिरनायनि उनाव पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला सिखावा रां लुथिनाय समाव दरजाखौ जेबो बुफाय बुसि खालामालासे न' सिङाव हाबदों आरो आलमिरानि थालाखौबो बेखेवनानै रांखौल' लांदों। बेनि उनाव साबिखौ जे जायगायाव दोनदोंमोन बे जायगायावनो दोनफिनदों। बेनिखायनो बे सिखाव खावनाय जाथायखौ लानानै न'आव खामानि मावग्रानाव सोंनाय फिननाय लानाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों आरो सिखाव खावनाय जाथायखौ लानानै मोनफानि उनाव मोनफा नायबिजिरनाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। बेराफारसेथिं उकिला फोरमायथिनाय बायदिब्ला हा बायनो थाखाय 40 लाख रांखौ न'आव दोनफैनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों। गोजोन्थाव खौरां सोरखारि साख्रि मावनो हास्थायग्राफोरनि थाखाय गोजोन्थाव खौरां। स्टाफ सेलेक्शन कमिशन एसएससीआ गुबुन गुबुन पस्टआव 24,369 पस्टनि थाखाय मोनसे अपेन कम्पिटिटिभ एग्जामिनेशन खुंनो आखायाव लादों। गुबुन गुबुन पस्टफोरा जाहैबाय बीएसएफ, सीएसएफ, सीआरपीएफ, आईटीबीपी, एसएसबी आरो सेक्रेटारियेट सिकिउरिटि फर्स एसएसएफ। बेफोर बिफानाव कन्स्टेबल जेनेरेल डिउटी आरो आसाम राइफल्सआव राइफलमेन जेनेरेल डिउटी, बेनि अनगायैबो नारकटिक्स कन्ट्रल ब्यूरो एनसीबीआव सिपाहिनि थाखाय आनजाद खुंनो थाखाय नटिस फोसावदों। रिक्रुटमेन्ट प्रसेसआव कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन थागोन। बेनि उनाव फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट, फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट, मेडिकेल एग्जामिनेशन आरो डकुमेन्ट भेरिफिकेशन थागोन। साख्रिनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 30 नभेम्बर 2022। बैसोआ 1 जानुवारि 2023 सिमाव 18 निफ्राय 23 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन, नाथाय एससी आरो एसटीआ 5 बोसोर रेहाय मोननो हागोन। सोलोंथायाबो 1 जानुवारि 2023 मायथाइसिमनि गेजेराव मेट्रिक पास जानाय जानो नांगोन। जायफोर लाइमोनफोरा बे साख्रिनि थाखाय गोसो गुदुं बिथांमोनहा 30 नभेम्बरनि गेजेरावनो एसएससीनि अफिसियेल वेबसाइट ssc.nic.in आव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन। जौ, जुवा आरो फेग्रा मुवा जानायनि सायाव गोख्रों जादों प्रशासना। सनितपुर जिल्लानि चारिदुवार पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं गुरुमारायाव 5 जुवा गेलेगिरिफोरखौ हमदों। गुरुमारा लामायाव जुवा गेलेनायनि खौरां मोननानै पुलिसा नुजाथिहैदोंमोन। बेयावनो जुवा गेलेगिरि 5खौ हमनायजों लोगोसे जुवा गेलेनायाव बाहायनाय डाइस, कन्टेनार बायदि बायदिखौ हमनो मोन्दों। हमजानाय 5नि मुङा फारियै दिलमान रावका, बाबु बसुमतारी, कृष्णा नायक, भारत द्रविदास आरो राहुल मजुमदार। 5खौ हमनो मोननायनि अनगायैबो माखासे जुवा गेलेगिरिफ्रा खोमसिनि खाबु लानानै खारग'लांनो हादों होननानै सनितपुर पुलिसा फोरमायथिदों। बर' हारिनि गेजेराव एबा ट्राइबेल हारिनि गेजेरावनो माहारियारि थाखोआव एथलेटिक गेलेनानै गिबिसिन सनानि मेडेल देरहासारनो हानाय एथलेटिक गेलेगिरि लीलावती दैमारिया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा गोलाव समनिफ्रायनो पेरालाइसिस बेरामजों नाख्रेबजानानै दंमोन। गोलाव सम जिउजों जुजिनायनि उनाव बिथाङा मैया रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै गासैबो दुखु मोननाय फोरमायथिदों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामनाय सुबुंफोरनिफ्राय लाबोफिननो हायाब्ला प्रमद बर'आ बिटिसिनि गोहोनि मासियाव जिरायनो जेबो मोन्थाय गैया। मानोना बर'फ्रा हा हुखौ लानानैनो गोलाव सम आलादा बड'लेण्ड रायजो दाबि खालामदोंमोन। नाथाय ट्राइबेलफोरनि हा हुखौ रैखाथि खालामनो हायाब्ला बड'लेण्ड रायजो दाबि खालामनाया ओंथि गैयै जागोन होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला बेंगिरि मावख'नि मोखाङाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च, बनसु आरो मजाबारि गामिनि रायजो राजाफ्रा 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों।
ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ ट्राइबेल नङै गुबुन सुबुंफोरा लानायनिफ्राय उदां खालामनानै होफिननांगौनि थाखायनो बिथांमोनहा सोमावसारनाय हाबाफारि लादों। सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों ट्राइबेलफोरनि हा हुखौ रैखाथि खालामनो हागोनखौ आसा खालामदोंमोन, नाथाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों ट्राइबेलफोरनि हा हुखौ रैखाथि होनो हायाखै। उल्थायै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव ओरैनो गोग्लैनानै थानाय हा जेरै वाटार बडिज, खास हा आरो ग्रेजिं लेन्डखौ आसाम सोरखारा रैखाथि होनायनि खोथासो बिटिआर गोरोबथायाव लिरनाय दं आरो बे लेखायैनो आसाम सोरखारा डिसिफोरनो बिबान होनानै जिल्ला लेभेलाव लेन्ड बेंक कमिटि दादों, जायनि गेजेरजों मुसलपुराव 160 बर' नखरफोरनि हाखौ आसाम सोरखारा सेनो नाजादों होननानै बुंथि बिथांमोनहा। बेनि अनगायैबो सेरफांगुरिनि खुमगुरियावबो एनडिपिफोरा सिजफेयार जानाय समाव थानाय केम्पखौबो एनडिपिफोरा एंगारखांनायनि उनाव आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा गुवाहाटीनि वाटार बटलिं कम्पानिनो हगारदोंमोन, नाथाय गोबां हेंथा होनायनि उनाव दखल खालामनो हायाखै होननानै बुंथि बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि आसाम सोरखारा शंकरदेबनि सत्रनि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनानै हाफोरखौ बोखांनानै लाफिनबाय, नाथाय बिटिसिनि 3,49,505 बिघा हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ आसाम सोरखारा होस्राङाखै। बेनिखायनो आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा ट्राइबेलफोरनि हाखौ रैखाथि होनो हायाब्ला रायजो राजाफोरनि आखायाव एंगारनानै होनांगौ होननानैबो बुंथि बिथांमोनहा। 3 ट्राइबेल सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामनायनि दायाव हमजाबाय 3 दुथांफोरा। मुङा फारियै 21 बोसोर बैसोनि देबाशिस दास, 22 बोसोर बैसोनि हाफिजुर रसा आरो 30 बोसोर बैसोनि आसान फारमाइक। बे जिनाहारि जाथाया गवालपारा जिल्लानि दुधनायाव जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला जोनोम साननि रंजानायाव थांनो थाखाय हाफिजुर साया सिख्लाफोरखौ लेंहरदोंमोन। बे लेखायै 3 ट्राइबेल सिख्लाफोराबो जोनोम साननि रंजानायाव थांनो थाखाय ओंखारबोदोंमोन, नाथाय हाफिजुर साया सिख्लाफोरखौ गिबियाव धाबायाव लानानै थांदोंमोन, जेराव बिथांमोनजों लोगोसे गुबुन सानै देबाशिस दास आरो आसान फारमाइकआबो दंफायोमोन। बेयावनो सिख्लाफोरखौ एमब्राय जौ लोंहोदोंमोन। बेनि उनाव गुबुन मोनसे जायगायाव लानानै थांनानै 3खौबो जिनाहारि खालामहैदों। बे जाथाय जानायनि उनावनो सिख्लाफोरा न'आव मिथिहोदोंमोन आरो बे लेखायैनो नखरनिया पुलिस थानायाव अजद होफैदोंमोन। बेनि उनावनो गोख्रोङै संदाननानै 3 दुथांफोरखौ पुलिसा हमनो हाबाय। बेनि उनाव कर्टसिमबो लांनाय जादोंमोन। बेनि उनाव दा पुलिसनो 14 साननि जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरफिनबाय। एबसुनि बानजायनायाव दिनै सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दिनै चिरां रौमारिनिफ्राय बाइक रेलि खालामनानै हानजा सुरनायखौ जागायजेनगोन। बेनि उनाव क'क्राझार, बाक्सा, बरपेटा, नलबारि, कामरुप, अदालगुरि, सनितपुर, बिश्वनाथ गासै आसामावनो बे सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारिखौ लागोन होननानै फोरमायथिदों। माहारियारि मोनथाय, समाजारि थार बिजिरनाय बायदि बायदि आयदानि सायावनो सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों। जेरै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाखौ रैखाथि होनाय, आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनाय, फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि गेजेरजों हानि मोनथायखौ होनाय, सोलोंथाइनि सायाव सांग्रांथि होनाय, जोंनि लाइमोनफोरा माबोरै गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो आरो केरियार दानो हायो बेफोरनि सायाव सांग्रांथि होनाय। बेनि अनगायैबो जौ आरो फेग्रा मुवा लोंनाय, जुवा गेलेनाय बायदिखौ होबथानाय, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय, मानसि लांखारनायखौ होबथानाय, दायना आरो खोमसि फोथायनायखौ फोसाबनाय, आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बर' हारिखौ जौगासार जाहोनाय, जोबथेसालियाव थानाय एनडिबिनि लिडार आरो केडारफोरखौ बख'नानै लाबोनो थाखाय सुबुंफोरखौ सांग्रांथि होनानै सोरखारखौ नारसिननाय, बेफोर थांखिखौ लानानैनो दिनैनिफ्राय एबसुनि बानजायनायाव बाइक रेलि खालामनाय जागोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।